लहाखौ जुदि जोङो अरजोंनो गलि होनो हायोब्ला जोंनि खामानि मावनाय जोंनि आथिं आखाइजों जुदि जोङो गावनि गोरों गावनि बुद्धिजों जुदि मावलाङोबा गासिबो खामानियानो गोरलै जायो होननानै सानो सार। कंग्रेचुलेसन। बिथाङानो जाहैबाय राहुल नार्जारी, लाथिख'निफ्राय हिर' जानाय। बिथाङा साफ्रोमबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि मेगन बेखेवगिरि। बिथाङा दा जोंनि थुलुंगागिरि। सोरखारि साख्रि गैयाब्लाबो बिथाङा गावनि आथिङाव गसंनानै थानो हादों। रोजा रोजा सुबुंफोरनो बिथाङा लामा दिन्थिनो हादों। दा जोङो बिथाङा दि सासे साक्सेसफुल एन्ट्रप्रेनियर जाबाय बिनि सोमोन्दै जोङो सावरायगोन। साफ्रोमबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बे भिडिअखौ आबुङै नायोब्ला लामा मोनगोन, थुलुंगा मोनगोन आरो थांनानै थानायनि थाखाय गोहो मोनगोन। बिथाङानो जाहैबाय राहुल नार्जारी। नोंथाङा दि मैयानि समाव मणिपुर इन्टारनेशनेल इउनिभारसिटिनि सासे प्रफेसर अफ प्रेक्टिस महरै सायख'जाबाय, बेनि थाखाय जोङो देरगादों। अमानि, हांसोनि, बोरमानि, दाउनि फार्म दङ। बे फार्मखौ नोंथाङा माब्ला जागायनाय आरो बेसेबां रांनिफ्राय जागायनाय? आंनि जे जागायनाय बा मा समनिफ्राय आङो आरम्भ खालामामोन 2018 सननि फ्राय सेप्तेम्बर मासनिफ्राय आङो आरम्भ खालामदोंमोन आरोखि। बे समावथ' आरो जोंहा जोंनि बिटिसि हालामाव इयुथफ्रा माने बहुद गोदाव सोरावमोन, जोंबो गोदाव सोरावमोन सासे। आरो रां खामायनायनि मोनसे लामाखौ माने बन्द जों नुहुरदोंमोन। मानो होननानै बुङोबा बै समनि जि इयुथफ्रा सिखानि खिथुआवल' खारोमोन बयबो। नाथाय आंहा लामा गोमानानै आं मोनसे सिन्था खालामबाय जे एक्सुवेलि जे जोंनि बड'लेण्ड बा बिटिआर हालामाव जे हांसोनि दाउदै बा दाउनि दाउदै बा दाउनि बेदर बा अमाफ्राबो जोंहा बायरा माने रायजोनिफ्राय फैयो। दा मोनसे सिन्था खालामनानै आं सानबाय जे जुदि जोंबो खालामनो हायो नामा। आरो बारा गिदिर फैसाजों आं मावाखैमोन, खुब खम फैसा। मानो होननानै बुङोब्ला आंहा बे समाव आर्थिक अबस्थाया एसेबां मोजां नङामोन। मानो होनबा थाखा फैसाया जिहेतु गैयामोन। दा बे थाखा फैसा गैयि समाव आं माने प्राय 15-20 हाजार थाखाजों आं इनभेस्ट स्टार्ट खालामदों आरो। बे समावहाय जोंनाव दाउ दुलाबाथा बा जापानिस कुइल बार्ड होननाय मोनसे दाउ दंमोन बे समाव। बे मोनसे पपुलारमोन आरो आंनि फार्माव, नार्जारी फार्माव थिथागुरियावल' मोनो। बेजों आङो आरम्भ खालामनानै बिनि उनाव थिग 2 मास 3 मास उनाव जोंहा KBKनि सासे रोंगौसार गोनां साबजेक्ट मेटार स्पेसियेलिटिस्ट डक्टर निलुतपल दास बिथाङा आंनो माखासे आंखौ थुलुंगानाय होदों जे नोंथाङा जुदि दाउ आरो हांसोल' फिसिनानै जुदि इसिबां मोजां मावनो हादोंब्ला अमायावबो नोंथाङा हाबदो। थिग बे समावनो बिथां बुंनाय लोगो लोगो आङो अमानि बे माने फालांगि बा अमानि बे फार्मखौ आङो 2018 सननि एखेबारे जोबथारनाय डिसेम्बरसो समाव आङो माने आरम्भ खालामबाय आरो। गिबि अबस्थायाव आङो 7थाल' अमा लायदोंमोन। बे 7था अमाखौ लायदोंमोन आं गुवाहाटि मिर्जानिफ्राय। बिनिफ्राय आं आरम्भ खालामदों। नाथाय आंना खाफाला गाज्रिमोन। माने बे समाव जिहेतु आंहा रोंगौथि गैया, मानो होनबा फार्मनि नलेजआ गैयामोन। बेनि गेजेराव फ्राय थैदों आरो अमाया। बेनिफ्राय जोंहा डिपार्टमेन्टलि माखासे आंनो जिसिबां आङो सहाय मोननांगौमोन बे समाव आं मोननो हायाखैमोन। मानो होननानै बुङोब्ला भेटेनारि डिपार्टमेन्टआव जथेस्थ' बे समाव डक्टरफोर गैयामोन आरो पस्टआ खालिजोबमोन। बे हिसाबै आंनो इसिबां मानि सापर्टखौ होनो हायाखै बिथांमोना। दा बेनियाव आरो मा खालामलायखो जे नेक्स्टआव आङो आरोबाव बिथांमोननि कलेज भेटेनारि कलेज गुवाहाटियावनो आङो आरोबाव माखासे अमा फिसाखौ लायबावदों आरोखि। बेवहाय जोंहा डक्टर धीरेश्वर कलिता होननाय सासे सार दंमोन। बिथाङा बे फार्मनि मेनेजारमोन। बे बिथांनिफ्राय आङो 10था अमा HDK 75 अर्थात जों हेमसियार ब्रिड क्रस होनना बुङो आरो बेखौ लानानै फैयो गुवाहाटिनिफ्राय। बे समाव अमा फिसा मासेनि दामा आंनाव फ्राय 7,000 8,000सिम गोलैदों। मानो होननानै बुङोबा ट्रेन्सपर्टेसन कस्टआ बहुत, गुवाहाटिनिफ्राय लाबोनांगौ आरो जिहेतुके लाइफनि पारमिसन गैया, माबा गैया, पुलिसनि माखासे डिस्टार्बमोन बे समाव। दा बेबायदि जेंना जेंसिजों आङो माने फार्मखौ 2018नि डिसेम्बरनिफ्राय आं इस्टाब्लिशमेन्ट खालामदों आरो आं 18,000 20,000नि गेजेरावनो आङो बै दाउ दुलाबाथानि जि इनकामजोंनो बे अमानि जि फालांगि बा बिजनेसखौ आं स्टार्ट खालामनो हादों। एक्सुवेलि मेन्टेनेन्सनि सायाव जोङो बुंनांगौब्ला माखासे जिनिसखौ जों गावनो आबाद खालामनो हायो। जेरै जानायनि बुंदों सारा, जानायाव जोङो जुंखाम, गुबैयावनो जों जुंखामा जोंनि
आसामावबो बहुत मोजां खेथि जायो बा आबाद मावनो हायो। दा किसुमान जायगायाव जोङो मा खालामो आबादफोरखौ मावनो थाखाय माखासे फाइनेन्स खालामो जे आबादखौ नोंथांमोनहा माव आरो जेसेबां बिनि फसलखौ मोनगोन जों लाफिनो आरोखि। दानि समाव गोदोथ' जोङो बहुत बायनांदोंमोन बा जोङो जुदि दा कमप्लिट जुदि जोङो कमार्शियेल फिड बायनानै जाहोनांगौब्ला जोंनि मेनटेनेन्सआ बहुत अभार जायो, माने नांगौनि बारा जायो जिहेतुकि रेडिमेड जिनिस। आरो गावनो जुदि बानायनानै जुदि एसे जाहोयोब्ला बिनि खरसाया खम जायो। दा जेनेबा जोङो अमानि थाखाय जुंखाम, ना गोरान, बिनिफ्राय जोङो माखासे हाग्रानि माने जिनिसफोर जेरै जोङो हनै पानि मेथेखा जेखौ बुङो जोङो हनै गोलोन्दो बर' भाषायाव जों गोलोन्दोखौ जाहोनो हायो। बेनिफ्राय माखासे जोङो बिदिनो बुरि थखन बिलाइ, बेनिफ्राय जों जेन'बा हनै गिलयफोर जाहोनो हायो, माने गोथां बिलाइफोर आरो गोथां बिलाइ बेफोरखौबो जों जाहोनानै माखासे मेनटेनेन्स खालामो। आरो बेफोरखौ जाहोयोबा जोंनि अमाफ्रा बेमार आजारनिफ्राय एसे दूर जायो। मानो होननानै बुङोब्ला बिसोरनि इमिउनिटि पावारा गोरा जायो। जेरै हाग्रानि जिनिस मोनजायोब्ला बा नोङो एसे मेडिसिनेल प्लान्टखौ मोनजायोब्ला, जेनेबा नोंथाङा सिन्था खालामनानै गिलयाथ' जों मानसिनि थाखायबो जोबोद मोजां। खिन्थु बेखौ जोङो थिग बेफोरनि जाहोनाया किसुमान नियम दङ। जेनेबा जों गोलोम बोथोराव जों जाहोयो, बेखौ जों गोजां बोथोरावहाय जाहोनाङा। मानो? गोजां बोथोराव बेखौ जाहोयोब्ला गगा मोननायनि चान्स थानो हागौ। आरो गोलोम बोथोराव जाहोयोबा बियो गुसु आरो बियो सब समाय थान्दा लाखिगोन आरो बिनि स्ट्रेंथखौ बारायगोन। बेहा लोमजानाय साजानाय दङब्लाबो बे खारलांगोन। दाउनि खेथ्रआव जोङो जुंखामखौ जाहोनानै ना गोरान होफानानै जुदि हांसोनोबो जों जाहोयोब्ला बिनि ग्रथआ मोजां जागोन आरो बेनि टेस्ट जे जानायनि टेस्ट, बे टेस्टआ मोजां जायो आरोखि। आरो बहुतानो प्रश्न खालामो माजे माजे जोंनि ससियेल मिडियाफ्राव जे फार्माव फिसिनाय अमा दाउफ्रा एक्सुवेलि कमप्लिट मेडिसिनजों देरो नामा? बे जोंनि समाजनि गाज्रि कनसेप्ट। एक्सुवेलि नंगौ, जोंनि बाहेरा रायजोआव जे जाहोनाय बेजों माने आंनि फार्मजों एखेबारे डिफारेन्स। आङो एसे सासे ससियेल वार्कार आरो सासे सचेतन नागरिक हिसाबै आरो सासे इउथ हिसाबै आरो समाजखौ मोजां मोनो हिसाबै माने आंनि खेथ्रआव बिजनेसा माब्लाबाबो जाया आरोखि। मानो होनना बुङोब्ला जों बयबो मिथिगौ दानि दुनियाया कमप्लिट जानाय लोंनायावनो पेस्टिसाइड दंजोबो सार। दा जुदि जोङो जेरै पेस्टिसाइड जाहोनानै मानसिनि जिबनखौ जुदि बिपदाव खोख्लैनाया आंनि माने मोनसे कर्तब्य नङा बा बे आंनि खामानि नङा। सासे इउथ हिसाबै आरो फैगौ इउथफोरखौ आं बुंनो नाजागोन, नोंथांमोनहाबो माब्लाबाबो माने गोरलैयै देरनाय बा गोरलैयैनो मोजां जानाय जिखुनु जिनिसानो जोंनि जिबननि थाखाय खहा दं। दा बे खहाखौ जों नायनानै समाजनि सोलायनाय, समाजनि परिबर्तन, समाजनि मानसिखौ मोजां खालामनांगौबा जों माखासे साइडखौबो जों नायनांगोन। मानो होननानै बुङोबा आंनि बिमा बिफा, आंनि बिदा फंबाय, आंनि मादै आदैमोनानो अमाखौ जागोन, दाउखौ जागोन। दा जुदि आं मेडिसिन होनानै जुदि फेदेरोब्ला बिनि एफेक्टआ निस्सय जोंनि समाजाव गोलैगोन। दा बेनिखायनो आं बेखौबो साबधान आरो जोंनि अमा फिसिग्रा रायजो राजाफोरखौबो आं साबधान खालामदों सारनि चेनेलनि थ्रुयै बे जिनिसखौ जाहाथे प्रत्येकजन फार्मारा जाहाथे नोजोर बोनानै खुनु दिन भुलखौ मावनो नाङा। जाहाथे मुलि होनानै बा थाबैनो देरनाय, थाबैनो मोजां बिजनेस जानाय बेफोरखौ जों साननो नाङा। जों सब समाय समाजनि सिन्था खालामनांगोन आरो समाजनि मोजांनि थाखाय जोङो खामानि मावनो थाखाय आगान सुरनांगोन। बे अमा दाउनि खिनाय हासुनाय बेखौ बोरै साफा खालामो, सोर साफा खालामो, बेसेबां मानसिनो नोंथाङा साख्रि होखो आरो लोगोसे बेराम जायोबा मा मुलि होयो? आरो आं सोंबावगोन जे जोङो नुबोदों अमानो अफ्रि दौनाय, ओंखाम खालाय दौनाय बेफोरखौ होजायोना होजाया? आरो नोंथाङा दि बुंदों बै हाग्राखौनो जोङो बिसोरनो होनांगौ, हाग्राखौ गोथाङै होगोन ना एवनानै ना संनानै ना माबायदि होगोन? बेखौ जोङो गोथाङैनो जाहोनो हायो। मोनसे पार्ट जोङो फुं आरो बेलासिल' जोङो माने आदारखौ होनाय जायो आरो सानसु समा कमप्लिटलि जोंना फ्रि थायो। दा फुंनि जोङो 7टानिफ्राय 8टानि गेजेराव जोंनि आदार होनाया जोबो आरो बे आदार होखांनायनि उनाव जोंना कमप्लिट सानसेखौनो जों टाइमखौ मोननाय थाङो। दा बे समावहाय जों मा खालामो, अमानो जों दै होयो आरो ORS दैबो जों होनांगौ जायो। मानो होननानै बुङोबा बिसोर बुहुत मेङो सान्दुङाव आरो अमाया सान्दुंखौ सहायनो एसे खम हायो। दा बे समाव जों मा खालामो जे गोथां बिलाइखौनो जोङो बिसोरनो गारसननानै होनांगौ आरो बे समाव बिसोर समयबो पास जाबाय आरो बिसोरो बाध्य जानांगौ जायो। मानो होननानै बुङोब्ला बिस्रा मोनसे खेलायनानै थानो, समायखौ नस्थ' खालामनो थाखाय बिस्रा मोनसे सम नांगौ। बे समखौ जों नस्थ' खालामनो थाखाय बा गेलेहोनो थाखाय जों बिलाइ गोरानखौ गारनानै होयो आरो दै होना होयो। थिग बे अफ टाइमाव जोङो बिसोरनि जानाय बेबस्थाखौ होयो। बाखि जोङो फुंनि समाव फिड बा जोङो दाना, सारा बुंदों जा अफ्रि बा
माइरं संनाय बा बायदि रोखोम संनाय थास' बा थास' देन्था संनाय दा बेबायदि जिनिसखौ जोंनि फार्माव जों होआ आरोखि खम होयो जोङो मा खालामो जुंखाम बिदिनो जुंखामजों लोगोसे जोङो मा खालामो मिनारेल मिक्सचार जेखौ जों ना गोरान जों बानायनाय जायो नङाब्ला जोङो मा खालामो कमार्शियेल फिडखौ जोङो माने 30% बा 20% जों एड खालामो बेजोंनो जोंनि अमाफ्रा सुंदरै देरलाङो आरो जिहेतुके सारा बुंदोंमोन जे बाहेरानि ओंखाम खालाय जाहोयोब्ला जोंनि फार्मनि थाखाय खुनु पद्धतियाव सम्भब नङा खारन लार्ज स्केलाव मावनाय जोंना जिहेतुके 300 350 अमा फिसिनाया ओंखाम खालाय बा अफ्रिजों जोङो देरहोनाया जोंनि थाखाय खुनु पद्धति सम्भब नङा आरो प्राय 8-9 जन आंनि आन्दाराव स्केल लेबार हिसाबै खामानि मावनाय दङ बिथांमोनहा दिनै मावनानै जादों खुब मोजां आङो गौरब खालामाखै जों बाहेरायाव थांनानै मावहैस्लाय जोंनि लकेल एरियायाव मावनानै जानाया आंनि थाखाय मोजां बिथांमोननि थाखाय जोङो मोनसे हेन्डसाम सेलारि होयो जे जिनिसाव बिथांमोना जीवन सोलिनायावबो खुनु खहा जाया माबा माबि खामानि मावनांगौब्ला मालाबा समाव बिथांमोननि थाखाय जों एडभान्स मानिबो खालामो दा बेनि खेथ्रआव आङो बहुद हजाग आरो गावखौनो गाव जे खुनु पद्धति आंनि मावग्रा जे बिथांमोनहाबो खुनु खस्थ' मोननाङा आंनिखौ जिहेतु आंनि फार्मखौ नायदोंब्ला आं बिसोरखौ नायनांगोन नाथाय बेनो खोथाया थिग जे गावनि फार्मखौ जोङो फुं आरो बेलासि समखौ जोङो एनि टाइम भिजिट खालामनांगौ जायो बा आं दाबो गावनो आदार होयो खारन जों अमाखौ फुं बेलासि जुदि नायाब्ला अमानि हालोदा मारै दं बेखौ जुदि गावनो नायाब्ला जोंनि मावग्राल'नि सायाव दिपेन्ड खालामजाया खारन जेब्लायसिम नोङो गावनि फार्माव हाबा गावनि फार्मा मोजां थाया दा सारा बुंबावदोंमोन जे मेडिसिन बा मुलिनि बेबस्था नंगौ अमा फिसिनाया जोंनि समाजाव बहुत गिदिर चेलेन्ज दा आफ्रिकान स्वाइन फिभार फैनानै बहुत जायगायाव अमा थैदों आरो जोङो बिनिफ्राय जों साबधान जानांगौब्ला एक नम्बर खोथा जादों जोंना बाय'सिकिउरिटि माने थांलाय फैलाय मानसि हाबला हुबला खालामै जों बिनि सायाव नोजोर बोनांगोन प्लास जोङो समय मथे भेक्सिन होनांगोन क्लासिकेल स्वाइन फिभार जि भेक्सिन बे भेक्सिनखौ जों होनांगोन आरो जुदि नोंथाङा जुदि प्रपारलि जुदि सिस्टेमेटिक जुदि मेनटेन खालामोब्ला नोंथांनि फार्माव खुनु दिन बेमार जानो हाया आरो जानांगौनि प्रश्न फैया खारन जोङो साराउन्डिं जे जोङो फार्म साइडआव जोङो ब्लिचिं पाउडार होनांगोन टाइम मथे मालाबा जों धुप आगरबाथि सावनांगोन आरो जोङो फार्मखौ फुरा साफा खालामनांगोन पटास दैफोरजों जोङो सुस्रानांगोन आजिखालि बहुद मोजां मोजां माने एन्टिभाइरास स्प्रे ओंखारबाय बेफोरखौ जोङो स्प्रे खालामनांगोन अब्लानो जोंनि फार्माव खुनु बेमार आजार जानायनि प्रश्न गैया प्लास जाहोनाय मोजां जाहोनांगोन आरो मानसियाबो बिदिनो मोजां जानाय थायोब्ला मोजां जुदि हाइ प्रटिन जुदि जायोब्ला बिनि देहायाव खुनु खहा जाया खिन्थु मोजां जानांगोन जों जुदि जाब जुब जानानैनो जीवन सोलियोबा जोंनि देहायाव बेमार आजार जायो थिग बेबायदिनो जिब जुनाराबो माने मोजां जानाय होयोब्ला बिथांमोननि देहायाव खुनु बेमारानो साफानो हाया मार्केटिंनि बेलायाव सार नोंथाङा निश्चय मोनथिगौ दिनैनि समाव अमानि डिमान्डआ इसेबां जे हाई बियो क'क्राझारावबो जोंनाव बहुत डिमान्ड दाथ' जों क'क्राझाराव माने गिदिर अमा मोननो थांला खुब खम माने बेखौ जों बुंनाङा जे बिजनेस खालामदों माने बुथारनानै सिथारो बिथांमोना मिथिगौ जे अमा गिदिरखौ मोननो थांला मानो बाहेरा लांजोबो दा जेनेबा शिलं बोयो मेघालय बोयो भुटाना बोयो दा जोंनि खेथ्रआव जों मोनथामबो लाइन दोननांगौ जायो खारन जों बहाबा मोजां रेट मोनोबा जोंबो हरो दिनैनि थारिखआव जोङो 230-40 सिम पार किल' लाइभ वेट माने गथायै जों फाननो हायो दा बेनिखायनो जोंनि क'क्राझारल' नङा बियो सारा नर्थ इस्टनि थाखाय मोनसे गौरब जों बिजनेसाव बेवहाय माने कमार्शियेल खालामनो सानदोंब्ला मार्केटिंनि थाखाय टेनसन गैया खुब इजि मार्केटिं दानि समाव बेनिखायनो आङो जोंनि फैगौ जे जेनेरेसनफोरखौ आङो खावलायबावगोन नोंथांमोनहा अमाल' नङा लाइफ स्टकखौ कमप्लिट जों बोलो होनांगौ सार मानो होननानै बुङोब्ला जोंनाव पुरा दाउ अमा हांसो कमप्लिट साइडआनो गुबुन हारिनि सायाव थांजोब्बाय होमबा जों मा मावगोन जों जे सनानि बिटिआर बा सनानि बिटिसि दानो सानदों बावहाय जुदि जोङो आखाइ खबजोबनानै थायोब्ला जोंनि मिशना मालाबा साक्सेस जानाय नङा खारन जोंनि इयुथफ्राव प्रथम नांगौ जोंनो साबलम्बन गावनि आथिङाव गसंनाय गैयाब्ला जों समाजखौ मा नायनो हानो सार गतिके आं सानो गावनि आथिङाव गसंनाया खालि साख्रिल' नङा खालि गभर्नमेन्टनि साख्रिजोंनो जों आसा खालामगोन बे जानो हाया मालाबाबो खारन जों बायदि इयुथआ जुदि ओंखारबोनानै फैगौ जुदि जेनेरेसनखौ जुदि जों बोखांनो नाजायाब्ला जोंनि बिटिआर बा बिटिसिआ खोमसि नुगोन बे एखेबारे जोंनि दा दृष्टियाव दं निश्चय साराबो मिथिगौ जे जोङो टिकानि खिथुआव थाङो
जों अलसिया जालांबाय, जों माइ गायनायबो बावलांबाय, खालि जों आदि होनानै जेनेबा जिराथि होनानै जों समाजाव जिरायनानै थाग्रा अलसिया मोनसे हारि बायदि जानो हमबाय। एसे बर' हिसाबै आं बुंबाय बाव। खारन बेनिखायनो आं बुंगोन जोंनि फैबाय थानाय बर' इयुथफोरखौ नोंथांमोनहाबो गावनि आथिङाव गसंनानै मावलांनो थाखाय सेस्था खालामनांगोन सार। थ' दा आंनि फार्माव हांसो दङ, हांसोआ दा लामसाम 300नि गोजौआव दं आरो लेयार जेखौ व्हाइट लेगन दाउ होनना बुङो बर्थमान 135टासो दाउ दङ। दैलि बिदै मोनगासिनो दं आङो 56-70। बु सेलाबो सुन्दर सेल दाउदैफ्रा। अमाया फ्राय 361 आंनि आखायाव दा दं। बिनि गेजेराव हेमसियार दं, यर्कशियार दं आरो थावख्रि दं आरो जोंनि लकेल जे कुसुगाव लकेल बेबो दं, घुंग्रु दं। दा बिभिन्न भेराइटि आंनि फार्माव मथा मथि एभेलेबलखौ मोननो हायो। 10 आगस्ट 2024 मायथाइ मणिपुर इन्टारनेशनेल इउनिभारसिटिनि नोंथाङा सासे प्रफेसर अफ प्रेक्टिस महरै सायख'जादों। बेयाव नोंथाङा माबायदि रिएक्सन आरो मानि थाखाय नोंथांखौ बेबायदि सायख'दों होननानै नोंथाङा सानो आरो बेनि गेजेरजों नोंथाङा समाजाव मा मेसेज होनो सानदों बा सासे प्रफेसर अफ प्रेक्टिस जानानै नोंथाङा मा मावगोन? प्रफेसर अफ प्रेक्टिस जे आंनो होगोन मणिपुर इन्टारनेशनेल इउनिभारसिटिया, थारमाने आंनि सायाव बहुद सार्भे खालामदों बिथांमोनहा। सार्भे खालामनायनि उनाव आंखौहाय शुक्रबाराव आंनो फन खालामदों बिथांमोननिफ्राय जे नोंथाङा प्रफेसर अफ प्रेक्टिस हिसाबै सायख'जादों। थ' आंथ' सानदोंमोन मा, आंथ' आसरित जे जिहेतुके आङो बेजों आंहा मा सोमोन्दो दं। मानो होननानै बुङोब्ला आंथ' समाजनि खामानि मावो, प्लास आंहा सासे फार्मारल'सो, बेजोंथ' आंहा सोमोन्दो गैया। माने आंनि सिन्ताधाराया बेमोन। थ' बे समाव बुंबाय बिथांमोना जे नोंथाङा सासे समाजखौ दैदेननो हानाय केपासिटि दं, समाजखौ नायनो हानाय नोंथांनाव गोसो दं। दा बेनिखायनो नोंथांखौ प्रफेसर अफ प्रेक्टिस हिसाबै जों सायख'दों। थ' आं बुंबाय बिनि दिगफ्रा मा मा? आं उल्था प्रश्न खालामबाय बिथांमोननाव। बिथांमोना बुंबाय नोंथाङा जे नार्जारि फार्मनि नामै जेसेबां इनकाम खालामदों बिनि जेसेबां लाबखिनि अंशखौ आङो 30% कन्ट्रिबिउसन खालामनानै हेल्थ सेक्टराव आङो बाहायो। दामानि आङो दासिम प्राय 13टा जायगायाव, जेरै सराइबिल ओनसोलाव, जमदुवार ओनसोलाव आरो जलाइस्रि ओनसोलाव आङो 13टा मेडिकेल केम्प खालामनायखौ बिथांमोना सार्भेयाव मोननो हादों। आरो बिथांमोना पाब्लिकनाव सोंदों जे बिथांनि मेडिकेल केम्प खालामनायाव मा रोखोम नोंथांमोना लाब मोननो हादों। कमप्लिट आयुर्वेदिक ट्रिटमेन्ट होदों जोङो आरो मेडिसिनबो जोङो फ्रि होनाय जादोंमोन। बिथांमोना जोबोद मोजां रिजाल्ट मोनदों, जाय रिजाल्टनि थाखाय माने आंनि सायाव बिथांमोना प्रशंसा खालामदों आरो आंनि नामखौ बिसोर बुंदों। बे हिसाबै आंखौ समाज सिबियारि 1 नाम्बाराव, 2 नाम्बार आं सासे इयुथनि जे आइडल जादों हादों क'क्राझार बा चिरां बाक्सा। माने मोनसे समाव जोंनि बिटिआर ओनसोलाव बा बिटिसि ओनसोलाव अमानि जे आलोड़न सृष्टि 2018-19-20 बे समनिफ्राय जोंनि बिटिसि ओनसोलाव माने जागरणखौ लाबोनो हानाय व्यक्ति हिसाबै आंखौ सासे बिथांमोना सिनायथि होदों आरोखि। दा आं सानदों थिग আছে, माने बर'नि गेजेराव आंल' नङा, आं बायदि बहुद इयुथ थाखोमानानै दङ। बिथांमोनखौ जों नुनो मोनाखै जानो हागौ, बिभिन्न सेक्टराव हाबनानै दं बिथांमोनाबो, नाथाय जों नुवाखै। बिथांमोना फकासाव फैनांगौ आरो बिथांमोननि फकास खालामनायाव जोंनि इयुथफ्राबो माखासे फरवार्ड जायो। जिखि खामानि मावा जों जोंनि रोंनायखौ दोनखोमानानै लाब गैया। जों फोरोंनांगोन आरो जों फोरोंनायासो जोंनि कर्तब्य। जों जुदि गोमालाङोब्ला जोंनि फैगौ गथ'नि बा फैगौ जोंनि जेनेरेसना मा जालांगोन? एक्चुअलि सार मटिभेसन होननानै बुङोब्ला आंनि बेगाव खिन्थु मोनसे समाव रावबो गैयामोन। दामानि आङो एक्चुअलि जिबनाव जुजिग्रा सासे युद्धा। माने आङो आंनि खिथुनाव बेबायदि बेगाव सासे रावबो मानसिखौ आं दिनै एग्जाम्पल होनो हाया जे आंखौ जे थुलुंगा होनाय व्यक्ति बेबायदि दं होननानै। खिन्थु सासे मानसिनि नामखौ लानांगोन आङो, बे जाहैबाय भबानन्द दिउरि। बिथाङा डिब्रुगड़नि सासे गिदिर एन्टारप्रेनारशिप, बिथाङा मेसिनारि बानायो। बिथाङा आंखौ सानसेखालि लोगो मोननायाव बिथाङा बुंदोंमोन जे राहुल, नोङो जिखौ जों नोंनि खामानिखौ मावनाय नुदों, बे खामानिखौ जुदि नोङो मोजां मावलांनोबा नोङो अमानि सेक्टरखौ मोजाङै माव। बे सोदोबखौ बिथाङा बुंदोंमोन जेब्ला आं काजलगावआव लोगो मोनो बिथांखौ। बिनि उनाव जोंहा सासे, आं जेखौ दहाय नाम लाखादों, डक्टर निलुतपल दास केबिकेनि बिथाङा सासे SMS मोन। बिथाङा आंखौ माजे माजे सापर्ट होदों। माने आंनि दुरबल अबेबा समाव आंनि गोसो बायनायखौ बिथाङा थुलुंगा हरनाय।
खिन्थु आङो थुलुंगा हरदोंब्लाबो आंनि गोसोआ बायग्लियाखैमोन आरो अमा थैजादोंबाबो आंनि गोसोआ बायग्लियाखैमोन। मानो होननानै बुङोबा सार आङो जिबनाव बहुद फाइट खालामबोनाय गथ', एखेबारे जिर'निफ्राय आं फैनाय गथ', मोनसे हस्टेलाव थानानै फरायनाय गथ', आङो जे हस्टेलाव बिसि हिन्दु परिषद हस्टेलाव थानानै फरायनाय गथ'। गतिके माखासे आंनि सिन्थाधारा, माखासे आंनि साननाय, बेफोरनि जे समाजनि सिन्थाया आंनाव दंखायोमोन आरो आं सानोमोन जे गुबुन मानसिफोर बायदि आंबो सानसे समाव गावनि आथिङाव गसंनानै समाजाव सिनायजानो हानाय, समाजनि मोजां खामानि मावनो हानाय बे सिन्थाया आंनाव दंमोन। दा बेनिखायनो आं सानो सार, बिनि जे गुदि आरो गुबै जे थुलुंगानाय आरो राष्ट्रीय स्वयंसेवक संघनि जे आइडिय'लजि, जे सिन्थाधारा, बेजों आङो सासे 99नि सासे स्वयंसेवक हिसाबै बिथांमोननि जे सिन्थाधाराजों आं जे थुलुंगादों, बेनो आंनि थाखाय गिदिर आरो राष्ट्रीय स्वयंसेवक संघखौ आं गोजोननाय होदों बा थेंक्स होदों। बिथांमोनहाबो बिथांमोननि संघनि जे सिन्थाधाराखौ लानानै दिनै आङो जिबनाव साक्सेस जानो हानाया बेबो मोनसे आंनि गुदि। आं सानो जे जोंनि सिन्थाधारा आरो साननाय आरो मावनायखौ जुदि जोङो थांखि लायोबा जिबनाव सार खुनु साक्सेस जायै गैया। दामाने आं गावखौनो गोग्गानाय मोनाखै बा आं होननो सानाखै जे आं साक्सेस होननानै, खिन्थु जोंहा मावनांगौ समाजाव जोबोद खामानि दंबावो आरो आं सानो फैगौ समफोराव आरो समाजनि गिदिर गिदिर खामानि मावनो थाखाय आं थियारि जानानै दं। थ' आंनि फरायनाया आङो बारा इसेबां गिदिर फरायनाय नङा, आङो HS पासल' आंनि मेन क्वालिफिकेसना। आरो आङो मोनसे हस्टेलाव थादोंमोन, बिश्व हिन्दु परिषद पाग्ला बाबा हस्टेल। बे हस्टेलनिफ्राय आङो फरायनानै बावनो आं खुब खस्थ'यै फरायनाय गथ'। आरो आंनि अरिजिनेल जोनोम जायगाया आंना सराइबिलमोन, सराइबिल जगेन्द्रपुर, बे जायगानिफ्राय आङो जोनोम मोननाय। 99निफ्राय आं क'क्राझार, दा आं क'क्राझार तितागुरि जानागावनि थागिबि जानानै दं।